जों फुथिमारि कालचारेल कमिउनिटि हलाव जों प्रग्राम सालायनो फैदों। माने आङो 9 नम्बर जाज ग्रुपनि ग्रुप लिडार आरो जोङो बेहाय अन्थाइबारि बिसिडिसिनि आन्दाराव बे फुथिमारि कालचारेल कमिउनिटि हलाव बे प्रग्रामखौ खालामदों। बिथांमोननि मोजां सहयोगितायाव जों मोजां खुंनो हाबाय। बाहाय बादायारिफ्रा गोबां जायाखै। बेनि खारना जों हमनो हायो आसाम सरकारा जोंनि स्कुलफ्राव मेथाइनि शिक्षा होनायनि खुनु बेबस्था लायाखै। बिसोर ओरैनो मिथिया हुसिया मन्च गाखोफैनांदों। बिथांमोना भाषानिबो मोनसे प्रब्लेम जे बर' मानसिया बा बे ट्राइबेल हारिया असमिया जाथि असमियानि भाषा बेंगलि भाषा बेफोरखौ खननांगौआ एसे गोब्राब जायो। बेखायनो बाहाय उपयुक्त संगीतनि सोमोन्दै गियान मोननांगौ जायो। दा बे कम्पिटिटरफोरखौ बादायारिफोरखौ जेन मोजां शिक्षा होनायनि बेबस्था खालामो, संगीतनि सोमोन्दै मोजां शिक्षा होनायनि बेबस्था खालामो। बेनि थाखाय आङो आसाम सरकारखौ खावलायनाय जायो। दा जोङो दिनैनि बे आसाम सांस्कृतिक महासंग्राम बे खामानिखौ जों दिनैनि थारिखआव दिनैनि जिखि मोसानाय खननाय आयदा बेखौ मोजां खुंबाय आरो आं आसा खालामो जेन बादायारिफ्रा बिनि उनाव जायहा देरहादों मोजां भाबै सोलोंनानै थांनानै बे गोजौ लेभेलाव देरहाहैयो बेखौ आङो इसोरनाव आर'ज गाबदों। आरो बेहाय जोंखौ सालायनानै जोंखौ सुजुग सुबिदा होनानै मोजां भाबै हाबाफोरखौ मावफुंनो राहा होनायनि थाखाय आं परिचालना कमिटिखौ साबायखर होनाय जायो। बिथांमोननि मंगलनि थाखाय आं इसोरनाव आर'ज गाबनानै आङो दिनैनि ग्रुप लिडार हिसाबै फंनैसो बुंनो बाथ्राखौ बाहाय फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बेनि उनाव बे दिनैनि देरहानायखौ बिसोरखौ डिस्ट्रिक्ट लेभेलाव लांगोन। डिस्ट्रिक्ट लेभेलाव लांगोन। बेनिफ्राय बाहाय देरहायोब्ला बिसोरो स्टेट लेभेलाव लांगोन। स्टेट लेभेलाव 7 फेब्रुवारि होनदों। बेयो हुरुहुजायाव जाहैगोन। बे फोसावखानाय आरो हयथ' सोलाय सोल'बो जानो हागौ।